मर्निं गोजोन फुंबिलि आङो दा उमानन्द टेम्पलाव थांनो थाखाय टिकेट काउन्टाराव थांगासिनो टिकेट दाननो थाखाय एसे थांबानो मोनसिगोन टिकेट काउन्टारखौ आङो गभर्नमेन्ट बसजोंसो थांगोन ओमफ्राय प्राइभेट बसजों थांबा 100 थाखा लागोन ओमफ्राय गभर्नमेन्ट बसजों थांबाथाय 20 थाखायावनो जागोन स' 20 थाखानिजोंनो थांनोसै आं दा उमानन्द टेम्पलाव थांनो थाखाय लाइफ जेकेट गानना लाबाय ओमफ्राय जाहाजबो उथिखाबाय आरोना थांनोसै दा उमानन्द टेम्पलाव ब्रह्मपुत्र दैमाया बेनो दा ब्रह्मपुत्र दैमानि सायाव दङ आरोना जाहाज सायाव आंनि उनथिं नुनायानो उमानन्द टेम्पल आरोना उमानन्दआ बेनो बे हाजो बायदिया उमानन्दनि रिभार आइलेन्डआव आङो मोनफैबाय ओमफ्राय सिरिथिं गाखोलांगासिनो आरोना उमानन्द टेम्पलाव बहुत गोजौ गाखोलांनांगौ उमानन्द टेम्पलाव थांनो थाखाय नैबे लामाथिं बे सिरिथिं गाखोलांनांगोन ओमफ्राय बहुत सिंनिफ्राय फैबाय आरोना ब्रह्मपुत्र दैमानि गेजेरावनो बे उमानन्द टेम्पला बुहुमनि बयनिख्रुइबो फिसा रिभाराव थानाय दैमायाव थानाय आइलेन्डआ बेनो आरोना गाइस उमानन्दआ रिभार आइलेन्डआ ब्रह्मपुत्र दैमानि गेजेराव थानाय रिभार आइलेन्डआ बेनो बिथिं थांबाथाय शिब मन्दिर मोनगोन आरोना ओमफ्राय नैबे दैमा ब्रह्मपुत्र दैमाया बेनो ओमफ्राय आं दा सायाव गोजौ गाखोलांगासिनो मन्दिराव हाबनो थाखाय दर्शन खालामनो थाखाय ओमफ्राय नोंथांमोनाबो फैनो हागोन जुदि सोरबाफोर फैयाखै बेवहाय मोजां नाङो फैनानै जि बरियाथारनाय भिउफोरा नोंथांमोना उमानन्द टेम्पलाव फैनो थाखाय प्राइभेट टिकेटखौ दाननाङा 100 थाखा लागोन प्राइभेट टिकेटआ ओमफ्राय गभर्नमेन्ट बसजोंनो फैबानो जाबाय थांलाय फैलाय 20 थाखायावनो जागोन आरोना खम दामावनो जागोन थांलाय फैलाय 20 थाखायावनो ओमफ्राय आङो गभर्नमेन्ट बसजोंनो फैबाय बै आंनि उनथिं नुनाया बेयाव शिब मन्दिर दङ आरोना ओमफ्राय नैबे साइडआव हनुमान टेम्पल आं दा हनुमान टेम्पलाव थांगासिनो गोजौ दा शिब मन्दिरावबो थांगोन दसे उनाव नै बेनो हनुमान मन्दिरा उमानन्द टेम्पलनि आङो दा ब्रह्मपुत्र दैमानि गेजेराव थानाय उमानन्द रिभार आइलेन्डआव दंफैयो ओमफ्राय बेनि सिरियावनो जिरायना दंथ'यो एसे मेंबाय गोजौ गाखोनानै मालाय नै बाना लांदोलै दिनै आङो उमानन्द टेम्पलाव फैनायाव गरेस्वरनिफ्राय पल्टन बाजारसिम ट्रेनजों फैदों ओमफ्राय पल्टन बाजारनिफ्राय उजान बाजार माने उमानन्द घाटसिम थाबायनानै फैबाय थाबायनानै टिकेट दानबाय ओमफ्राय टिकेटआ 20 थाखा लादो थांलाय फैलाय दा फैबाय आरोना उमानन्द टेम्पलाव ओमफ्राय दा थांनाया 3टायाव दं खोमा आरो रिटार्न जागोन 3टायाव ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन नै हनुमान टेम्पल उमानन्दनि गेजेरावनो दङ बे ओमफ्राय साथिं दङ शिब मन्दिर ओमफ्राय नैबे ब्रह्मपुत्र बे साइडथिं जा समायनाथार नेचारेल बिउटि आं दिनै बेवहाय फार्स्ट टाइम फैबाय ओमफ्राय नोंथांमोनाबो फैनो हागोन आरोना फैबाथाय मोजांथार जायगाया आङो ब्रह्मपुत्र दैमायाव दुगैनोसो गोसो जादोंमोन नैबे ब्रह्मपुत्र दैमायाव दुगैनो गोसो जादोंमोन आरोना नोंथांमोना उमानन्दखौ रुपये गुवाहाटी रुपये बे साथिं केबल कारथिं फैबाबो नुगोन आरोना नुलांगोन
जोबोद समायनाथारलै जायगाया बा बिराद मोजां नांदो फैनानै गोसोखौ गोजोननाय नांदो बे आंनि उनथिं थांनाया बे हनुमान टेम्पलथिं थांगोन ओमफ्राय बेथिं सिरि मोनसे दंबावो बेथिं माबायाव थांगोन शिब मन्दिराव बेवहाय न' खानानै थानोसो गोसो जाबायलै ओरैबायदि पिसफुल प्लेस आरोना बिराद सान्थि दङ बिराद मोजांथार न' खानानै थाफैनो गोसो जादों दंफां लाइफांजों बुंफबनाय आरोना बे आइलेन्डआ दखानबो दङ गंनैसो आं जाबाय पुरि जाबाय ओमफ्राय साहाबो लोंबाय ओमफ्राय थांनाय समाव जाफिनगोन नायदो नेचारेल भिउखौ गाबोन बे उमानन्द टेम्पलाव बिराद गिदिर शिब फुजा फालिगोन आरोना गाबोन शिवरात्रि ना शिब फुजा फालिगोन बेवहाय बिराद गिदिर जायोनो शिब फुजायाबो आं एबारना माजुलियावसो थांनो गोसो जादों माजुलियाबो ब्रह्मपुत्र गेजेरावनो ओमफ्राय बेवहाय थांनो गोसो जादों आरोना थांनानै एक्सप्लर खालामहैनो गोसो जादों राखि माने itu 20 ঠিক আছে এটা बे रिभार आइलेन्डखौ बेरायजोबनि र' पुरा बारा गिदिर नंखाया बेरायजोबनो हायो जेबो नङा थांना थासान्दे सम मोनबानो ट्रेभेलिं खालामनांगौ गोदान गोदान जायगाफोरखौ एक्सप्लर खालामनांगौ नायहैनांगौ एसे इन्जय खालामहैनांगौ आरोना खैदिनथो थांना थागोन थांना थासान्दे आंथ' बिराद जायगा बेरायगोन नैबे उमानन्द टेम्पलखौ बाय होनो सम फैबायलै मालाबा फैफिनगोन रिटार्न थांफिननो सम जाबाय आं फेरियावबो गाखोबाय नैबे गभर्नमेन्टनि फेरिया ओमफ्राय बे साइडनिया ओइ बे नुहुरनाया बे 200 थाखानिया नैबे आं दा गाखोनाया 20 थाखानि दा थांफिननो सम जाबाय आरोना बाय होनो सम जाबाय बे उमानन्द टेम्पलखौ नैबे दंफां लाइफां नुनायानो बे उमानन्द टेम्पल नैबे दा आं गाखोनाय फेरिया 3टा बाजायाव रिटार्न थांफिनगोन उजान बाजारसिम 3टा बाजायाव नैबे रिटार्न थांफिनगोन स' गाखोबाय बहुत बेरायबायलै नैबे उमानन्द